खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 28 मे मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। खामानि मावबाय थानो गोसो जागोन। दाबसे जायगायाव दिदोमै थानो बानो हागौ। बृष राशि। नखरनि हाबायाव माबा मोनसे बिबान मोननो हागौ। साना गाहामैनो बारलांनो हागौ। मिथुन राशि। मानिबा जाहोनाव गावनि आंगोजों नांलायनो हागौ। गोसोआ दुखु मोनखांनो हागौ। कर्कट राशि। गोबावनिफ्रायनो नाजानाय थांखिफोरा जाफुंनो हागौ। रंजा खुसिनि सान जागोन। सिंह राशि। गोजौ सोलोंथाइ लानायाव गुबुननि थुलुंगा मोननो हागौ। गोसोआ गोजोननाय मोनगोन। मोजां सान। कन्या राशि। नोंथांनि अहंकारनि जाहोनाव रांखावरि जोबस्रांलांनो हागौ। गोबां जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। गाज्रि सान। तुला राशि। खामानिफोरा मावब्लाबो जोबस्रांनाय नङा। गोसोखौ उसुखुथु मोनबाय थानो हागौ। वृश्चिक राशि। देहायाव जानाय बेराम आजारफोरा जोबस्रांलांनो हागौ। सावस्रिया जौगागोन। मोजां सान। धनु राशि। रांखावरि खहा जानो हागौ। नोंथाङा जार्लायाव गोग्लैनांनो हागौ। मकर राशि। हास्थायना थानाय मुवाखौ मोनफुंनो हागौ। गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन। मोजां सान। कुम्भ राशि। बरादा जोबोरैनो गाज्रि जानो हागौ। दोहोन दौलत जोबस्रांलांनो हागौ। गाज्रि सान। मीन राशि। गोजान लामा दावबायनो खाबु मोननो हागौ। रंजा बाजायनो साना बारलांनो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लाप्रोस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमोलजिस्ट, सार्जिकेल, गैस्ट्रोएन्टारोलजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फेसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।